Sarau goजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंगसाई अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंगसाई हारि अलखदाव मिथिंगानि खैफोदाव नोंनिनो अननायजों सोरखिनो हाथों आफा ओ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै निदाननि समाव गोसोखौ हमथाहायाब्ला नुजाफै आफा नोंजोंनो सोरां होफै सैथो समायना आब्रु साबना हामना अरायबो दिदोमै थाबाय थाथों आफा ओ बंगसाई गोजोन खुसियै आलो आलोयै अरायबो थांनानै थानो हाथों आफा ओ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई संसाराव गोजोन सुदेम बारा बारलांथों आफा ओ बंगसाई ओ बंगसाई ओ बंगसाई ओ बंगसाई गोजोन्थों आर'जआव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावहरबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिल्डनिफ्राय बिर होनाय आरो बेखौ बिर होगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर लोगो आफादगिरि उमेश दैमारि आं बिथांखौ गिबियावनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय आरो बिथांखौ लोगो लोगो हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय लोगोआव जिल्ला आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथांखौ मदद होनो खावलायहरबाय Live so long live so long live दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा जय बर' हारिनि सोमोन्दो लाखिनानै जोंनि गोथार फिल्डखौ बिरहोनाय मानव गेदेर लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांखौ गावनि मोनदांथिखौ फोरमायनो थाखाय आं खावलायहरबाय जोंनि गेजेराव दङ मानास सेरफां एकाडेमिनि डाइरेक्टर जेनसार ब्रह्म आं बिथांखौ बरायनो थाखाय खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव दङ सालबारि बाथौ गौथुमनि आफादगिरि मन्टु
मनिराम सियारि आं बिथांखौ बरायनो खावलायहरबाय आर'नाइजों बरायनो खावलायबाय आरो जोंनि गेजेराव दङ कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिपुल बर' आं बिथांखौ बरायनो खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव दङ दारि बिथांखौ गावनि सिनायथि लानो खावलायबाय निमाहा बिबाय जोंहा आर'नाइया एसे सर्ट जाबाय आरो जोंनि गेजेराव दङ सालबारि कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर सानखां बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव दङ सालबारि बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि परकित गयारि आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव दङ कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि मन्टु बर' आं बिथांखौ सिनायथि लानो खावलायबाय आरो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि आफादगिरि बिजय बसुमतारी आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायहरबाय बिजय बसुमतारी जाबाय गोजोन्थों आं बे समाव जोंनि लोगो आफादगिरि CK प्राइमारि बड' साहित्य सभानि आफादगिरि बिथांखौ खावलायबाय आरो जेसेबां जोंनि गेजेराव गेदेमा आलासि नोंथांमोन सफैनो हादों आं बयखौबो साफा साफायै मुगानि आगदानि मुसुखायाव बिबार बावनो थाखाय खावलायहरबाय गावनि जि सानखांथि बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायनो थाखाय खावलायहरबाय जिल्ला दुलाराय बर' जिल्ला आफादजों लोगोसे CK दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव दिनै जोंनि आंगोनां मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि न'खथियावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय मेरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आंगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बे मेलाव मेरुनिफ्राय सफैनो हानाय सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी आरो लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो दैदेनगिरि नोंथांमोन CK दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो दैदेनगिरि नोंथांमोन आरो गुबुन गुबुन दख'रा आफादनि बेहाय राबां सिलबारि आरो जाला बायदि बायदि दख'रानि आफादगिरि गाहाय नेहाथारि दैदेनगिरि नोंथांमोन बे मेलाव बाहागो लानो हानाय जोंनि बयजोंबो सिनायजानाय मानगोनां कैलाजे बरगयारि आरो जोंनि चापागुरि समस्तिनि बारग' MLA दानेश्वर बसुमतारी सारजों लोगोसे बे मेलाव बाहागो लाबावनो हादों फोरोंगुरु सारमोन गुदि बर' थुनलाइ आफाद CKनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि बेहाय दंफायो जोंनि बाथौनि मानगोनां जोंनि दौरिजों लोगोसे दैदेनगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय जों बयबो मिथिगौ जे मोनसे हारिया जौगानो थाखाय जोंनो दैदेनगिरिनि गोनांथि जायो आरो बेखौ मुगानि आगदारि जोङो बेनि थाखायनो जोङो बुंनो गोनां जादोंबा जोङो होबोदों बिमुंखौ होदों बिथाङा जोंनो एवस्रांनानै होलांनाय आरो बेहाय थालांबावदों जि मान होनो गोनां मुगानि आगदानि बानेश्वर बसुमतारीनि असे बिसि पुलिसरि सरगियारि मेदाम आरो न'खरनि गासिबो दा मानगोनां बानेश्वर बसुमतारीखौ मिथियैथ' रावबो गैया आरो बे दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम होजेननायनिफ्राय लानानै मात्र दुलाराय बर' फरायसा आफादखौल' थायाखै बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै लोगोसे बाथौ धोरोम सिबिनाय आरो फोसावनायावबो बिथाङा हाबा मावलांदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोना जोनोम होआमोनब्ला दिनैनि थासारिया मा जागौमोन दिनैसिम जों सफैगोन ना सफैया बै समसिम
जाय समाव माहारिनि गोनांथार जादों माहारिनि थाखाय दिनै साननो थाखाय बे समाव मानसिफोरानो खम जादोंमोन बा जगाजगफोरानो गैलायामोन बे समाव बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिजों दुलाराय बर' फरायसा आफाद दानाया 1987 मायथाइनि जे 1967 मायथाइनि जे 15 फेब्रुवारियाव जे जोनोम होबाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोन बायदि नङाब्ला रावबो साहस लायामोन रावबो मिथिनाय नङामोन गुबुन जे थासारिफोरखौ बिथांमोना मिथिबोखादों जेब्ला बिथांमोना कलेजाव फरायोमोन आरो दिनैबो जों जे जुजिनांगौ बे रोखा दिनैबो बर' माहारि आरो ट्राइबेल माहारिया जुजिनानै थांनांगोन आरो बिथांमोननि आदर्शखौ जों लाखिलांनांगोन बिथाङा मोनसेयावल' कनफाइन जानानै थायाखै जों बेखौ मिथिगौ बयबो आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे थुनलाइनि बिथिङावबो हाबा मावलांबाय दा बे सानस्रि आरो सान्थौखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि जानानै जि मोनसे मोन्थोर होलांबाय जोङो बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनाय लोगोसे बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो गावजों गावनि मोनसे सोमोन्दो फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो आरो गार्जेनफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दो बेखौ जोङो जेब्लायबो लाखिलांनांगोन आरो दिनै जोङो मिथिगौ जे फरायसा आरो जोंनि समाज आरो लोगोसे जोंनि गार्जेन बिराद मोनसे माने आब्रुथि गैयै जालांनो हमदों बै समाव फरायसायानो माहारि सिबिनायनि मोनसे बिबानखौ लानो हादोंमोन दिनैनि फरायसाफोरखौ जों जुदि नायोब्ला क्लास 9, 10 सिम हाई सेकेन्डारि कलेज फरायनायसिम गोबां माहारियाव समाजाव बेले बेजे सोमजिहोनो नागिरनाय बांसिन नुनो मोनो नाथाय बिथांमोननि बैसोआव माहारि दानायनि अनगायै माने जातिखौ सिबिनायनि अनगायै गुबुन जेबो गैयामोन दा बे आदर्शखौ बिथांमोननि आदर्शखौ जों फिन लाबोफिननानै फरायसाफोरनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव जोङो सोलांनो हायोब्लासो जोंनि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि जे मोनसे बिथांमोननि गायसननानै गालांनाय दुलाराय फरायसा आफादनि बेखौ जोङो मावफुंनो हादों बेखौ जों बुंनो हागोन दा गोलावथार बिबुंथि लाखिनो होननानै सानाखै समाबो जोंना लेट जादों बिनि थाखाय फिन खेबसे निमाहा बिबावबाय जेब्लायबो बिथांनि जोङो सान्थौ सानस्रिखौ लाखिलांगोन आरो बेवहाय जोङो एसे फोरमायनांगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बोसोरफ्रोमबो गिदिर खालामनो सानाखै आरो बोसोरथामनि उनाव बेखौ जोङो जिहेतु सिगाङाव फोरमायदोंमोन सावरायनाय लेभेलसिमखौ जोङो बोसोरथामनि उनाव सासेनि माने गोबां जाहैबाय जोंनो गायसनगिरि आफादगिरि थाबाय गायसनगिरि गाहाय नेहाथारि थाबाय आरो करेन्द्र बसुमतारी थाबाय बायदि बायदि जोंनि जोलाव सोमब्ला बसुमतारीमोननि थाबाय बायदि बायदि जोंहा जोंनि रुंसारि जोंनि जोहोलाव मुंख्लंफोर दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फालिनांगौ दा बेबायदि फालिनायाव माब्लाबा बोसोराव सोरनियाबा बेबायदि फिसायै न'खरावनो नङाब्ला मुसुखायावनो जोङो बेखौ फालिबोनाय जादों आरो बे बेलायै मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि 83थि जोनोम सान फालिनाय गोथार जोनोम सान फालिनाय बे फालिनायखौबो जों एसे देग्लाय फिसायै बेखौ फालिदों बेखौ फोरमायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै गावनि सानखांथिखौ फोरमायनायनि थाखाय आङो लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांनिसिम साबायखर बावहरबाय आरो जोंनि नैथि हाबाफारि मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो जोंनि गेजेराव बिबार बावजेनगिरि महरै मुगानि आगदारिनि अनजालि बिसि फुलेश्वरी सरगिरि बिथाङा दङ आं गिबियावनो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय आरो जोंनि गेजेराव बाहागो लानो हानाय गेदेमा आलासि बिथांमोनखौ आं सिनायथि नागिरबाय जोंनि गेजेराव दङ सापागुरि समस्तिनिनो बारग' MLA थानेश्वर बसुमतारी आं बिथांखौबो बरायनो थाखाय खावलायहरबाय राबां आरो सिलबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे नुजाफैनो हानाय फरायसा अनजालु नोंथांमोन बानेस्वर बसुमतारीया बिथांखौ जों लोगो मोनदों आरो न'खरनि सोमोन्दो हिसाबै आंहा बेयाव सोमोन्दो जायो बिथाङा सासे फोरोंगिरि हिसाबैल' बेवहाय हाबा मावाखै
दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायनि उनाव बे ओनसोलनि माखासे जौगाखां हाबाफारि आरो हारि फोजाखांनायाव बिथाङा गोबां बिहोमा दं। जेब्लाना जोंनि गेजेराव फोथायनाया खोमसि फोथायनायफ्रा बारानिफ्राय बारा जादोंमोन, बे समावबो बिथाङा जोंनि बर' हारिनि फोथायनाय बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि थाखाय बिथाङा गिबिसिनै दुलाराय बाथौ महासभानि नेहाथारि बिबान लानानैबो बे बाथौ धोरोमखौ बर' जाथियाव गायसननो थाखाय हाबाफारि लाबोदों। दा बेनि अनगायैबो मोनसे समाव जोंनि गेजेराव दाङाबाजि दङमोन आरो बे दाङाबाजिखौ फोजोबनो थाखाय सापागुरि कख्लाबारि ओनसोलाव जों बे समाव बिबानाव दंमोन। बे समावनो बिथांनि न'आवनो जोङो बयबो मिथियो पिटिसि एबसुनि दाङाबाजि। दा बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांनि न'आवनो जिरायनानै जोंनि ओनसोलनि गोजोनखौ जों लाबोनो हादोंमोन। दा बेबायदिनो समाजाव गोबां बिथाङा बिहोमा दङ। दा बेफोरखौ जोंनि फरायसाफ्रा गोबांफ्रा मिथिनांगौ दङ। जि समाव जोङो बे गामिनिफ्राय बे गामियाव थांनो हायामोन, नायलायनो हाया, बेबायदि मोनसे बोथोर फैदोंमोन। दा बेफोरखौ फोजोबस्रांनायावबो बिथाङा गिदिर बिबान लाबोदों बे जायगायावनो, बे न'आवनो। आं बेखिनिखौ बुंबाय आरो इयुनावबो जोंनि फैबाय थानाय जोलैया जाहाथे जोंनि गेदेमा बिथांमोनखौ बे रोखोम सिबिनो आरो मान होनो आरो इयुन जोलैखौ दिन्थिलांनो थाखाय बावलाङा, आं बेखिनिखौ खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गावनि मोनदांथिखौ दिनैनि हाबाफारिनि गेजेराव जोंनो फोरमायथिनो होनायनि थाखाय सापागुरि समस्तिनि बारग' MLA थानेश्वर बसुमतारी सार बिथांनिसिम साबायखर बावहरबाय। आं बे समाव सासे गेदेमा बिथांखौ सुंद'यैब्लाबो